जेचे जों डेभलप थांगानि हांखे सरकारि फेसिलिटिस उन्थों पार्सोनल फेसिलिटी उन्थों समग्र व्यक्तिगत पायरे जड़ित दंगो एंगे ताबो आं कयनाय किसा मेसेज रोमानी हाय इदानिं ताबो चिनि एजुकेशन तो आं साइफाइलहा तं बन किसा मा नायलेनि जतननो चिनि एग्रिकल्चर सेस व्यवस्था जेता दंमानि ताबो इदानिं बर रिपेयर खालाय दंगो जत पारानि जत उमायाफानो जारानाके खेत दंनाय र ताबो और जॉइन दखिनि जॉइनि मुंबई कायनि दंगो कायबि बेलाय मा दबाय और मा द अमके जस्ट आं जनरल इनफरमेशन छि औरनि ओ अनुष्ठान कोनो रिलेटेड करी आइफोरनि सुजोग माल हाबा आं निरनो कक प्रचार छिनाय एसे जों समग्र डेभलप उंगानि बाङै एसे चौधरी हिसाबैबो जुदि गांनि राजा हि चंलायले हांखे निजेनि प्रजानो निजेनि लुकुनो नायोनि बो कर्तव्य दंलायोनो हानि बाङै अम हारे दंखांखे निरबना सहयोग देखलायो देंथों जेतेनि एग्रिकालचारनि दंमानि ते अन्यान्य जेते फेसिलिटीज दंमानि बो मनावा थांगांखे और पारानि जाराने किसा एजुकेटेड जे चंगजांनाय र बर्दम आं मेसेज रनाय जों जमन जे जायगा थांनांखे सखी होनै जेकुनु गभर्नमेंट फेसिलिटीज रो हंखे और निरनि नक थाय दंमानिबा केव आधार कार्ड प्रॉब्लम दंगो केव आरओआर ट्रांसफर प्रॉब्लम दंगो केव ने रेशन कार्ड प्रॉब्लम दंगो अमहाय गोबां मानसिनि पार्सोनल वो प्रॉब्लम दंगो एंखे जुदि जों लुकुनो डेभलप फ्लाइट थांला एंखे समष्टिगत वासगै निरनो ऑफिस न दंमानिबा हयतो जे बाबा गरे बासा मानि साल कीर्तन लायो होनो आफ्रो समय फनो कायसानि र लुकुनो हामथायनि बाङै उ डेट पार्टिकुलर डेट रयना माने जे समस्या दंनाय र निर फायै सोंफायबाय नोंथां ओंखा अमा रुटीन खलायनि र डिटेल खलायलाय माने ओंखा निर बनो जतनो सुबासु रलाय माने जे कोनो प्रॉब्लम उन्थों जे कोनो दिग दिया उन्थों ओंखा अमा जों अमहाके खलायला हांखे ताइजों काहाखैनो सिनि लुकुनो उन्थों समाजनो डिसाइड लामाने ते कैसा लुकुनि गावनो गावखौ सारमोन हदा रायदावते जों सालायो जे चौधरी दंना हेंखे मिनिमाम 3 बोसोर अंगानि एंथों रोंगो रोंगियाबो आलादाखौ जोंखौनो संगुनि रनावो किन्तु कोनो मयाल 3 बोसोर से लुकुआ खलायां दं इगे और लुकुआबो ने थांनायफोर जेता नुगमानि 2 बोसोर खायसि स्लाइ जागंलाहा आंगा एसे चौधरी हिसाबै हम आने कक कुचार मुं दंनाय आइदि जे उमने फाइलाहा हायफोनो बुसकां जेनो हदानि रायदानो सन्मान खालायै मिनिमाम 3 बोसोर चौधरी दलांमानि इदालांथों अमायखानि चौधरी हिसाबै कबबु एगे कोनो चिगो जों नुगो कोनो जागार चिरि हदानि नायकल मुंबा मयलनि अंथों एगे अमायखानि आइदिफोर सावो जेव मोनसे प्रशासन लाइन थेके चौधरी हिसाबै सामंतांमोनि बनि हामख्रायनि बाङैसि इनके जों जत हदानि कगन नालाय जाबायनाय ताइफ्रा थांनानै पूर्व बक्तव्य साइ थांहा जों जय गामि हखे जय गामियो उत्तर दक्षिण पश्चिम अम हाइखे जों रलायमानो किन्तु चिनि मयालसा कोनो जागा नगो ओ बमुनो तैयसी किसा खादुलायो एक्चुअली जों जदिसि समग्र भावे नायथां गांखे जों जतनो तैयसी जों मावा सकलायनाय इके मा सकलायनो थांखांखे कायसा वासगो जों वासमुंनो किसा कतरखे जदि वासकलायला हांखे जों बो बेलायखे हानाय तेनिने कोनो जायगा जों नगु लुकुवनो अमो मेसेज मारनाय जों आचाइला हांखे कोनो जागावर जेता नुगमाने बर्थडे रहि पालन खालायलायो अमका मेसेज रचनाय हदाने एंगे आरो नियो चिनि हदा रायदा मते जों तंसा मते हेखेने जों जाति बुथार लाया कायलाय पांदा अंफोरसो जों जाति हिसि मरग लायो किन्तु केक तालायो कोनो जागाराव नुग जागो केक न कपि बुथार लायो मोमबाति बुथार लायो एंखे अम हायनो
खरसा कारण जों गार्जेन दंगो जों उसु हलाय चरायनो कक ना रमाया इनके जेहेतु और फाइयाबा जाराने कि यंग जेनेरेशन और के अटेंडेंस करी जोंहा 60 इयर्स एबव बरक सि दंगो इनके नांगको माने हेके निनि बेलु 30 इयर्स जे ताकता नखुं खाने र बर पार्टिसिपेट जदि सि दंखा हंके बहुत बेलाय के काहाम को जाय हो तिने कहा दिन और नियो 25 बছর सिल्वर जुबली फ्लाइमानी जागा आदम हिसाबे जोंनो निमंत्रण फ्लाइमानी ते और नियो कक थाइसे थाइनै नारगवानी बे सुजुग रमानी बांगै और लोको जत्त दक्षिण लोकोनी तंगनाय रखनो अक्रा चाक्रा जाय खनाय जत्त आने खुलुमो ते खाखाम याफारे आने कक थाइसे थाइनै जे और कक कचारमानी शेयार खालायमानी ना और ना आं बसो जाका जत्त न हाय खुलुम दाबिका जय बाबा बरिया।